खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जापानीज एनकेफेलाइटिस मेलेरिया आरो डेंगुआ रायजोआव बांदों दैबाना जानायनि थाखायनो रायजोआव जापानीज एनकेफेलाइटिस मेलेरिया आरो डेंगुआ गोबां बांदों जायजों गोबां सुबुंनि जिउबो खहा जाबाय नेशनेल हेल्थ मिशन NHM नि रिपर्टनि बायदिब्ला 327 सुबुंनि देहायाव जापानीज एनकेफेलाइटिस मोनदों जायजों सा 15 जिउ खोमानो गोनां जादों ओजोंहाय सा 418 सुबुंनि देहायाव डेंगु जादों नाथाय डेंगुजों दासिमबो सुबुंनि जिउ खहा जानाय रिपर्टआव मोननाय जाथ'वाखै आरो सा 516 नाव मेलेरिया जादों जायजों साथामा थैनोबो गोनां जाबाय धुबरी डिब्रुगड़ गलाघाट लखिमपुर नगाव सनितपुर बरपेटा धेमाजि नलबारि बेफोर जिल्लाफोरावनो बांसिनै जादों जापानीज एनकेफेलाइटिस मेलेरिया आरो डेंगुनि गोसारनाया GMCH निफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय एप्रिलनिफ्राय दासिम जापानीज एनकेफेलाइटिस जानाय सा 48 बेरामिफ्रा फाहामथायनि थाखाय थिसनफैदोंमोन जायनि मादाव सा 13 जिउ खोमानो गोनां जादों लोमजानाया बांद्राय जानाय समावसो देहा फाहामसालियाव लाबोनायनि थाखायनो सा 13 थैनो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों बेनिखायनो बांद्राय लोमजायोबा गोलाव सम खालामालासे जाहाथे थाबैनो देहा फाहामसालि फारसे लानानै फैयो बेनि थाखायबो GMCH निफ्राय खावलायहरदों जापानीज एनकेफेलाइटिसनि लैखोनफोरा जाहैबाय खर' सानाय उदै सानाय गोबां लोमजानाय लोरबां जानाय आरो बांद्राय जायोबा ब्रेनावबो गाग्लोबो जायजों साननो हनो हायै जायो आरो बांद्राय जाबावोबा पेरालाइसिसबो जानो हागौ गिख्रंथाव उरां जाब्रथाय एयारपर्टनि रानवेनिफ्रायनो प्लेनआ गोग्लैहैदों आरो क्रेश जादों जायजों प्लेनाव रोहो रोहो अर जोंब्लावदों आरो गुमलाव गुमलाव उखुन्दै खुदों गिख्रंथाव आरो दुखुनांथाव बे प्लेन क्रेशआव प्लेनाव थानाय गासैबो सुबुंनि जिउ खहा जादों खालि प्लेननि पाइलटआल' जिउ रैखा मोननो हादों नेपालनि काठमान्डुआव थानाय त्रिभुवन इन्टारनेशनेल एयारपर्टआव जादों बे जाथाया काठमान्डुनिफ्राय पोखरा फारसे प्लेनआ थांनो नागिरदोंमोन जाय खालि 25 मिनिट समनिल' दावबायनायमोन बेयावनो त्रिभुवन इन्टारनेशनेल एयारपर्टनिफ्राय प्लेनआ बिरनो नागिरनायावनो एयारपर्टनि रानवेनिफ्राय गोग्लैहैदों जायजों सा 19नि मादाव सा 8आनो थैनो गोनां जादों रिपर्टनि बायदिब्ला प्लेनाव थानाय गासै सा 19नि मादाव सानैया क्रिउ मेम्बारफोरमोन आरो सा 19आ मोनसे कम्पानिनि टेकनिशियानमोन आरो मेन्टेनेन्सनि खामानिनि थाखाय बिथांमोनहा ओंखारदोंमोन बेयावनो बे जाब्रथाया जानो मोन्दों जाब्रथाय जानाय लोगो लोगो रैखा खालामग्रा हान्जाया खामनाय प्लेननिफ्राय सा 8नि गोथै देहाखौ बोखांनो हादों आरो पाइलटखौ गोब्राब जोखोम जानाय थासारियाव बोखांनानै देहा फाहामसालि फारसे दैथायहरदों मोब्लिब बिफाननि लाइनमेनफोरनि गोरोन्थिनि थाखायनो थैनायनिफ्राय खुनु रोखोमै जिउ रैखा मोननो हादों गामि गंसेनि सा 100 सुबुंफोरा जाथाय जानायनि उनावनो लाइनमेनफोरजों लोगोसे मोब्लिब बिफाननि स्टाफखौ हमनानै लाखिदों गामिनि रायजो राजाफ्रा बे गिथावना जाथाया आसामनि तियकनि खावैमारि गामियाव जानो मोन्दों गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला गामियाव ट्रेन्सफर्मार गाज्रि जानायखौ लानानै फाहामनो थाखाय मोब्लिब बिफाननि लाइनमेनफोर आरो स्टाफफोरखौ लेंहरनाय जादोंमोन जेराव लाइनमेनफोरजों लोगोसे स्टाफफोराबो नुजाथि फैदोंमोन जेराव ट्रेन्सफर्मार गाज्रि जानायखौ मोब्लिब बिफाननिया फाहामखांनायनि उनाव गोजौ फारसे दैखांहरनायाव गामिनि रायजो राजाफ्राबो मदद होफानानै ज'यैनो ट्रेन्सफर्मारखौ दैखांहरदोंमोन नाथाय बेखौ नुखानायनि उनावबो गोजौआव खामानि मावबाय थानाय लाइनमेनफोरा लाइनखौ अन खालामनानै होदों जायजों बोगथाब जानो गोनां जादों सुबुंफोरा आरो बोगथाब जानायनि मादाव सानैया गाज्रियैनो बोगथाब जानो गोनां जादों बे जाथायाव गासैबो सुबुङा जिउ रैखा मोननो हादोंब्लाबो गिख्रंथाव जादों जायनि जाहोनाव मोब्लिब बिफाननि लाइनमेनफोरजों लोगोसे स्टाफफोरखौ हमनानै लाखिदों गामिनि रायजो राजाफ्रा गुवाहाटीनि बिरुबारियावबो ट्रेन्सफर्मार बेफ्रुनानै सासे आइजोनि जिउ खहा थैनाय आइजोनि मुङा रिंकु तिवारी गिबियाव बिथाङा ट्रेन्सफर्मार बेफ्रुनायजों गोब्राबै जोखोम जाग्रोदोंमोन आरो बिथांखौ फाहामथायनि थाखाय GMCH देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै मैयानि समाव बिथाङा जोबथा हां लाबाय हगमाबिल गामिजों लोगोसे मोनदाइन गामिनि हाफोरखौ लङा दैमाया खुरखानायखौ होबथानो थाखाय जाफुंसार फालांगिरि बा समाज सिबियारि मनरन्जन ब्रह्मजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उखिल मुसाहारिया मदद होदों गामिनि रायजो राजाफ्रा बिथांमोननि मदद होनायखौ लानानै जोबोद गोजोननाय फोरमायथिदों बिथांमोना फोरमायथिदों दि लङा दैमाया गामिनि गेलेग्रा फोथार मोसौ खाग्रा फोथार गारजासालि बायदिखौ सानफा एफा खुरखानानै लांनो हमदोंमोन बेखौ लानानै मददनि थाखाय समाज सिबियारि मनरन्जन ब्रह्मखौ हांख्रायहरदोंमोन बे लेखायैनो मनरन्जन ब्रह्मनिफ्राय मददखौ मोननो हादों
आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उखिल मुसाहारिनिफ्रायबो मदद मोननो हादों होननानै फोरमायथिदों। बिथांमोननिफ्राय मदद मोननायनि उनावनो दैजों खुरखानाय हाफोरखौ रैखा खालामनो थाखाय गामिनि बयबो ओंखारनानै दै खुरखानायखौ होबथानायनि खामानिखौ मावदों होननानै फोरमायथिदों आरो बिथांमोननिफ्राय मदद मोननायखौ लानानै जोबोद गोजोननायखौ फोरमायथिदों रायजो राजाफोरा। पार्लियामेन्टआव इउनियन बाजेट थिसननायनि उनावनो दुंहाव थासारि। बाजेट थिसननायखौ लानानै इन्डि एलायन्सनिफ्राय गोख्रों हेंथा होदों। राहुल गान्धीजों लोगोसे सनिया गान्धी आरो इन्डि एलायन्सनि टिएमसि, डिएमके, समाजवादी पार्टी, आरजेडी, आम आदमी पार्टी आरो शिवसेनानि दैदेनगिरिफ्रा हेंथा होदों। पार्लियामेन्टनि बायजोआव आरो लक सभायाव कुइसन आवार सोलिफुबाय थानाय समावनो बेरेखा दोलोआ गोख्रोङै हेंथा होदों। बेरेखा दोलोनिफ्राय अजद होनाय बायदिब्ला इउनियन बाजेटआव सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय जेबो राहा लानाय जायाखै आरो जायफोर रायजोफोराव बिजेपिनि सोरखार दं बेफोर रायजोफोरावल' गोबां सुबिदा होदों, नाथाय बिजेपिनि सोरखार गैयै रायजोफोरनि थाखाय जेबो सुबिदा गैयाखै, जाय नासयनाय जादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। नाथाय अन्ध्र प्रदेश आरो बिहार, जायनि मददजों बिजेपिआ मिरुआव सोरखारखौ दादों, बेफोर रायजोफ्राव गोबां सुबिदा होदों होननानैबो फोरमायथिबावदों। बेरेखा दोलोनिफ्राय बेखौनो फोरमायथिबावदों दि लाइमोनफोरा जाहाथे साख्रि मोननो हायो, बेनि थाखाय साख्रि दानायनि जेबो थांखि लानाय जायाखै। रां आरजिनाय बांनायनि थाखाय जेबो राहा लानाय जायाखै। गेजेर थाखोनि सुबुंफोरनि थाखाय माखासे राहाफोर खालामनानै होदोंबाबो मुवा बेसादनि बेसेनखौ बांहोनानै रांखौ सोरखारा लानानै थांफिनदों होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। आबादारिफोरनो जि मिनिमाम सापर्ट प्राइस होनो गोनांमोन बेखौबो खालि एलायन्स दोलोनोल' होदों। अग्निवीरनि सायाव नायबिजिरनानै सिगांनि बायदि आर्मिनि साख्रिखौ पार्मानेन्ट खालामनो थाखायबो जेबो राहा लायाखै। ओजोंहाय बिहारनि दैबानानि थाखाय गोबां रां होदों, नाथाय नेपाल आरो इउपिआव दैबानानि थासारि सामलायाबा बिहारनि दैबानाखौ सामलायनो हाया। बेनिखायनो इउनियन बाजेटखौ नायफिननांगौनि गोनांथि दं होननानैबो बुंथियो बेरेखा दोलोनिफ्राय। लोगोसे बुंथिबावो दि एनडिए सोरखारा बेरेखा दोलोनि सोरखार थानाय रायजोफोरखौ नासयदों, जाय सुबुंफोरनि थाखाय मोजां नङा आरो मिरु सोरखारा गासैबो रायजोफोरखौनो समानै नायनो नांगौमोन होननानैबो दाबि दैखांबावो बिथांमोनहा। थांनाय माखासे साननिफ्रायनो जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव हाजोनि हाया फबसिन फैनायजों सा 229 सुबुंनि जिउ खहा। हाजो ओनसोला नुनायाव जेरैबायदि समायना, नाथाय बेयाव रायजो जानाया बेनिख्रुइबो गिथावनासिन। थिग बेबायदिनो जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव हाजोनि हाया गिसि गानायजों सा 229 सुबुंनि जिउ खहा जादों इथिय'पिया हादराव। इथिय'पिया हादरनि गफा ओनसोलाव मोननै हा गिसि गानाय जाथाय जादों, जायजों हाजोनि हाया फबसिन फैनायाव दासिम सा 229 सुबुंनि गोथै देहाखौ फबसिन जानाय हालोदनिफ्राय बोखांनो हानाय जाबाय आरो दासिमबो सुबुंफोरनि गोथै देहाखौ नागिरनायनि हाबाया जागासिनो दङ। रैखा खालामग्रा हान्जाजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा हाखौ जावखांनानै बा खायसे आखाइजों बुरनानै सुबुंफोरनि गोथै देहाखौ नागिरगासिनो दं। बेनिखायनो आरोबाव थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौनि सन्देह खालामनाय जादों। गोजोनथाव रादाब, हन्डा कम्पानिनि मटर साइकेल आरो स्कुटि सालायनो हास्थायग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बे खेबाव सान्तिपुर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब लानानै फैदों। चिरां जिल्लानि सान्तिपुर बाजारनि दादगिरि भुटान थांग्रा लामानि साखाथियाव गोदानै बेखेवबाय हन्डा श'रुम। नोंथांमोननो हन्डा कम्पानिनि मटर साइकेल बा स्कुटि नांगौब्ला नोंथांमोनहा गुबुन जायगायाव थांनांगौनि जेबो गोनांथि गैलिया। सान्तिपुर बाजारनि दादगिरि भुटान थांग्रा लामायावनो नोंथांमोननि थाखाय गोदानै बेखेवबाय हन्डा श'रुम। नोंथांमोना जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटि बायोब्लानो बेसेन नाङालासे गंनै हेलमेटजों लोगोसे गंसे सिलिं फेनबो मोनफानो हागोन। नाथाय बे अफारा बारा गोबाव समसिम थानाय नङा। मोजाङै खौरां लाबावनोब्ला 8720957824 नङाब्ला 8011277099 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।